जोंनि ग्रीन लाइफ एनजिअनि बानजायनायाव जोलुर बादायलायनाया फैयै फैयै जोंहा गाबोन जोबथा फिनाले सफैबाय। बेवहाय फिनालेयाव सफैनो हादों गुवाहाटी महाराणा एसि आरो बरमा इउनाइटेड एफसिनि गेजेराव। बे जोबथा जोलुर बादायलायनायाव गाबोन जोंहा बेहाय हारिमु आयदाबो थागोन। हारिमु आयदा थानाय हिसाबै जोङो माखासे देंखोगिरि आरो मोसागिरिफोरखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बेहायनो जोंहा दंहैयो जोंनि बर'निनो बयजोंबो मिथिजानाय बिराज मोसाहारि आरो टंलानि हारिप्रिया डेका, दावहारु बसुमतारी, इसा बसुमतारी आरो मुनिन्द्र बर' आरो बेहाय जोंहा लोगोसे लकेल रोजाबगिरिबो थाफागोन। आरो मोसागिरिनि गेजेराव हांख्रायनाय लाबोजानाय उदालगुरि खायजामाथि लाइमोन हारिमु खेराइ आफाद बेबो मोसाफैगोन। लोगोसे तामुलपुर बिहुआ दलजों लोगोसे सृजनि डान्स एकाडेमि आरो बेजों लकेल मोसागिरिफोरबो नुनो मोनगोन। जोंहा बे हारिमु आयदा जानायनि सिगां जोंना गाहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायनानै लाबोदों आसामनि बुंथिगिरि श्रीजुत बिस्वजित दैमारि सारखौ। बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि EM श्रीजुत रनेन्द्र नार्जारी साराबो नुजाफैगोन। लोगोसे तामुलपुर 58 नं MLA सार जलेन दैमारि साराबो नुजाफैगोन। एक्स MLA हिसाबै नुजाफैगोन इमानुएल मोसाहारि सार। बेजों लोगोसे जोंनि बारग' एक्स EM गणेश कसारी साराबो नुजाफैगोन। एक्स EM मोगथां बसुमतारी आरो दानि स्पर्ट्सनि EM दावबायसा बर' आरो जोंहा सकपुर IC पस्टनि मिस्टार M रहमान आरो सार्कोल रेभिनिउ सार्कोल अफिसारनि मिस्टार मानसज्योति बरुवा जों लोगोसे श्रीमती आनन्दिता ब्रह्म ALRS गरेस्वर रेभिनिउ सार्कोल। बेलासिनि 4 बाजिनिफ्राय जिथु हारिमु आयदाया जागोन, बेनिखायनो आङो ग्रीन लाइफ एनजिअनि जानानै गासिबो जोलुर बादायलायनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे बयबो बाहागो लाफैयो आरो हारिमु आयदायाव बयबो रंजाफायो। बेनो आंनि खावलायनाय रायजो राजा नोंथांमोननिसिम। আমি গ্ৰীণ লাইফ NGO নাওকটাৰ উদ্যোগত শুক্লাই চেণ্ট্ৰেল ষ্টেডিয়ামত অনুষ্ঠিত প্ৰাইজ মানি ফুটবল প্ৰতিযোগিতাখন আমি যোৱা 23 অক্টোবৰৰ পৰা অনুষ্ঠিত কৰিছিলোঁ। আহি আমি অহাকালি চূড়ান্ত খেলখন পাতিবলৈ লৈছোঁ। খেলখনত অংশগ্ৰহণ কৰিব গুৱাহাটী মহাৰাণা AC ফুটবল ক্লাব আৰু বৰমা ইউনাইটেড ফুটবল ক্লাবে। লগতে আমি কালচাৰ প্ৰগ্ৰেমৰো ব্যৱস্থা কৰিছোঁ। উপস্থিত থাকিব অসমৰ জনপ্ৰিয় কণ্ঠশিল্পী বিৰাজ মোছাহাৰী, হৰিপ্ৰিয়া ডেকা, দাওহাৰু বসুমতাৰী, ইছা বসুমতাৰী, মুনীন্দ্ৰ বড়ো, ওদালগুৰিৰ লাইমন হাৰিমু খেৰাই নৃত্য প্ৰদৰ্শন, লগতে তামোলপুৰ বিহুৱা দলেও নৃত্য প্ৰদৰ্শন কৰিব। লগতে আমাৰ স্থানীয় নৃত্য দল সৃজনী ডান্স একাডেমিও নৃত্য প্ৰদৰ্শন লোকেল হিচাপে তেখেতসকলেও আমাৰ মাজত নৃত্য প্ৰদৰ্শন কৰিব। লগতে আমাৰ খেলত মুখ্য অতিথি হিচাপে আমি আমন্ত্ৰণ জনাইছোঁ অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষ মাননীয় বিশ্বজিৎ দৈমাৰী ছাৰদেৱক। তেখেতো আমাৰ মাজত উপস্থিত থাকিব। অহাকালি আমি ঠিক আবেলি 4 বজাৰ পৰা আমাৰ কালচাৰ প্ৰগ্ৰেমবিলাক আমি অনুষ্ঠিত কৰিম। তাৰপিছতে আমি সন্ধিয়া খেল আৰম্ভ কৰিম। সকলো খেলপ্ৰেমী ৰাইজক অহাকালিৰ সকলো অনুষ্ঠান লগতে খেল উপভোগ কৰিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ। ধন্যবাদ।